Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो न'निफ्राय फैनानै दिनैसो फार्स्ट भिडिअ बानायबाय बेनिफ्राय लोगोफोर दिनै जाबाय सना बायनायनि दिन आरोना दिनैनि दिनखौ अक्षय तृतीया होननानै बुङो दिनै सना बायनायनि दिन ओमफ्राय आरो दिनैनि दिनाव जेरै धनतेरस जेरै सना बायो नालाय थिग दिनैबो सना बायनायनि थाखाय मोजां दिन आरोना नोंथांमोना जुदि सोरबाफोर सना बायगोन उनावफोराव बायगोन होननानै बा सोरबाफोर थाखा फैसा दोङोब्ला दिनैनि दिनाव सनाखौ बायनानै लाबोनो हागोन न'याव माने सना रुपा बिदि आरोना ओमफ्राय लोगोफोर मा होननो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय दिनैनि दिनखौ अक्षय तृतीया होननानै बुङो ओमफ्राय दिनैनि दिनावनो नोंथांमोना सना बायना लाबोब्ला माने न'याव सौभाग्य फैयोनो आरोना ओमफ्राय मोजां फैयोनो दिनैनि दिनाव लोखि फैयोनो दिनैनि दिनाव बायोब्ला नोंथांमोना सोरबाफोर बायोबा बायनो हागोन ओमफ्राय आंबो माने बायगोन सानदोंमोन आरो जों हिनजाव मानसिफोराथ' लुगैखायो नङा होमब्ला ओंखायनो आङो दिनैनि आंनि नै बक्सआव आंनि गासैबो सनानि बुस्थुफोरा दङ आरोना दोङोब्ला आङो नायनानै बख'नानै नायगासिनो आरो आंनाव मा दङ मा गैया मा नांबावगौ जानानै दङ बोरायनाव बिगोन आं दा ओमफ्राय लोगोफोर दिनाव लोखि आइखौबो फुजा खालामनाय जायो आरोना दिनैनि दिनाव गोमो गस्ला नै बिदि कालारनि गोमो गस्ला गाननानै फुजा खालामनो नांगौ आरो दिनैनि दिनाव आरो पुरा दिनैनि दिनाव माने गोमो कालारनि गस्ला गाननानै थानांगौ आरोना माने दख'ना गस्ला जि हायो गाननानै थानांगौ ओमफ्राय नोंथांमोना आगैमोना बुंबाय थायो जे आब' नों बेफोरबायदि माबाफोर इनफरमेसन भिडिअ होबाला नेक्स्ट दिना खालिसो होयो माने बे सानखालिया माने जि सानखालि जि खामानिखौ खालामनांगौ बे साना थांखांबासो नोङो भिडिअखौ हगारो होननानै आंखौ बुंबाय थायो आरोना ओंखायनो एबार खेबसेयाव आङो माने दिनैनो बायखागोन नालाय दिनैनो हगारबाय आरोना माने नै भिडिअखौ आं दानो आपल'ड होगोन नोंथांमोना बायनो हागोन जुदि सोरबाफोर बायनो गोसोब्ला माने बुंबाय थायो नालाय आब' नों भिडिअफोरखौ आगोलावनो होग्रोनांगौ बिदि माबाफोर सान फैयोब्ला होननानै ओंखायनो आं एबार खेबसेयाव आगोलावनो माने भिडिअखौ होग्रोबाय आरो दिनै 10 मे नालाय 10 मेयाव दिनै अक्षय तृतीया आरो दिनैनि दिनाव सना रुपा बायनो गारनो मोजां नोंथांमोना सोरबाफोर बायोब्ला बायनो लानो हागोन न'याव माने सुखु गोजोन सबाइखौ बिदि फैयो आरोना दिनैनि दिनाव बायोब्लाथ' आङो दा बोरायनाव बिनो थांनि सना होयोना होआ बिदिल' खेबसे बोरायनायाव बरसार दिनै सना बायनाय दिननो थांना थाङा बुंखा दाने क्या चाहिए हाँ क्या चाहिए सोना बेफोर ओरैनो बाहाना सोर बुंदो दिनैनि दिनाव बायनाय मा एवदों नों इयो दाउदै आखाम बुट बा मा फालु होदलो फालु गोरान गोजा इ फालु गोरान आरो गाथां फालु उनाव आरो इ फालु सा उदिया मा जाया मुनि न'नि आदा न'निबा जाजायो मा बुंदो थांना थाङा बुंखा दाखानाय दामा बिराद दाम दामखौ मिथिगोन दामखौ मानो नांगौ दिनै दिनाव बायखानांगोनो इलेक्सननि दा बिराद दाम बारिना दङ इलेक्सन जोब्बाथाय 4 तारिखै रिजाल्ट होगोन ना खम दाम जागोन होनबाथाय बायगोन आं बाया होनना बुङाखैना बायगोन खिन्थु खम दाम जानो मानसिना मोनसे खमाय थायो बायनायनि मिथिना मिथिया दा बायनांगौ कारनेथ' मानसि दामखौ बारना होदो आरो दा बायनांगौ दा बायनायनि टाइमखौ इसोरो खनाखौ बारायना होदो इसोरो मा खालामो गोदोर मानसिफोरा गोदोर मानसिफोरा खिन्थु मालाय मार'लि मानसिफोरा नखय समय दिन बार नायनानै बायो इसोरो ना हाथ नखा बेसेबां धोनि मानसि बायानो मारवालिनि सैतान मानसि गैया मिथिबाय दखानाव थांनानै 10 टाकानि बुस्थु बायो 8 टाका 9 टाका माने 1 पैसाबाबो खम खालामना लाना बायगोन नों नुवाखैथ' जिदा नुगोन गम मोनगोन इयाव निउ मार्केटाव रुपानिबाबो लागोन रुपा सुपा एख' मोना रुपानि पाइल इथि गोलैसोना दङ ओरैनो गाना मा गोसोम जाबाय गोलो एख' गैया दा हागोन साननैसो थाना खना होगोन रुपा सुपा खम दाम जाबाय खम दाम जालिया आरो बारिबावगोनसो नोङो दा 72,000 24 केरेट दा 72,000 नि खना बाय 72 मा मासोनो 64 5,200 ल'सोमोन 5,000 6,000 इगिरिल' 72,000 नों बाय दा बायालासिनो साननैसो उनाव खम दाम जाबा बायबाय जाबाय आरो 2-3 ग्राम एक्सट्रा खान मोनगोन नों ब्रेक लाथ'दो दसे समाय जागुतल'आनि अनलाइन क्लास खालामगासिनो
एसे समाय ब्रेक लाथ'दो बुट गान्था जानानै थांदो बायदेन कुटलुनो बनायफिननाय मान गाथ' जादो जागोन जों माबासन जाया प्लासनियानो खा के देखो तेरी गिराएगा नहीं तो ठीक है अच्छा नहीं है तो नहीं देंगे मैं बताऊंगा बाला बुला बाला सीधो ने कोप जागर करले मामा सीगुले अरे बोला मत न ए इधर देखो अरे बेटा क्या बोल कर रहा है ओ दादा खुला खबरू ना को बोलते ना नहीं करूंगा होना नैसे आजा मानसिया कुटलु फिट जाबाय ना मानसिया नि मेगन मोदैसो दे हरजोबाय नै खना मस्ला जाबाय थांदो माख्रे सारा नै सुटिनिफ्राय फैनानै दिनैसो फार्स्ट डिउटियाव अफिसाव बा